तो हेलो लोगोफोर आङो नै दिनैहाय सावथालफोरनि हाबा जानो फैदों ओमफ्राय नै ना सान्दा ना बिथांमोना बासिगासिनो दङ खर'खौ आलदा आरो मोदोमखौहाय आलदा ओरैहाय जाहैबाय ओंखाम संगासिनो दङ नै ना एवदों ना फ्राय सान्दा ना फ्राय एवगासिनो दङ नोंथांमोना नायनानै लानो हागोन नै ओरैहाय ओंखामखौ संनानै दोनग्रा ओंखाम संनानै दोनबाय बिथिंहाय बानलु सामब्राम बायदिसिना दङ बेवहाय नैबे खादा लानाया बेवहाय हिन्जाव गोदान थिखोयो जाहैबाय बिसिना आरो नैबे थफि हमनाय गुफुरना हौवा गोदान जाहैबाय बियो साथा हमनानै होदो सासेया बियो जाहैबाय हौवा गोदान गुफुर गाननाया ओमफ्राय नैबे जाहैबाय गोजा गाननाया हिन्जाव गोदाननि फंबाय बिबोनां जाहैबाय बियो बेखौहाय गेटआवहाय नेम दङ बिसिना नांगौनो खुलुमनाय नेम दङ गेटआवहाय ओमफ्रायसो सिङाव लांनो जाहैबाय बिदिनो बायदिसिना नेम दङ जाहैबाय बिसिना नोंथांमोना नायलांबानो जाबाय माबायदि बिहामजोया बिबोनांखौ खुलुमसिगोन खादायाव लानाया जाहैबाय हिन्जाव गोदान खादायाव लानाया जाहैबाय हिन्जाव गोदान ओमफ्राय बै गाननाया जाहैबाय हौवा गोदान सिन्दुर फोनसिगोन हिन्जाव गोदानखौ सासेखौ बानबाय खान्दियाव हौवा गोदानखौ खादायाव थिखोबाय लोगोफोर हाबाखौ माबादि मोन्दों सावथालफोरनि हाबाखौ कमेन्ट खालामलायदो अननानै
एसे हिन्जाव गोदान खाजानिफ्राय हौवा गोदाना गेटनाव सोसिगोन एबारसो लांसिगोन न'आवहाय नों नायाखै आं नायनानै फैबायलै ओरैहाय जाहैबाय नै ओंखाम जाग्रा औ ओमफ्राय नै ओरैहाय जाहैबाय हटेल संनाय खावनाय बायदिसिना संदोंलै नै ना एवगासिनो दं नै बे जाहैबाय ओंखाम संगासिनो दङ डेन्जार गिदिर गिदिर माथो माइरंआनो ओंखामा बिराद गिदिर गिदिर माथो जाखाबाय नै नाजों अमा बेदरजों गोगोम जागोन नामालै नोंलाय सावथालफोरनि हाबायाव दिनै फार्स्ट टाइम गोगोम जागोन नामा गोगोम जागोन हा गोगोम जाखागोन दा नों नायनोसै माबायदि गोथाव ना थावा गोथावब्लाथ' जागोनानो दे जाग्रोदो दालिजोंनो बुंफबजोब्बाय थोरसि आङो नैबे ना ओमफ्राय नैबे अमा बेदर बरिया जादों गोथाव जादों संनाया जाब्रैलायसिगोन आं दिनैहाय लाब्राजों नाखौबो जागोनसैलै जाग्रोदो जाजोबग्रोदो ने औ जागोनसै